ओइ गेन्द्रि साया मा जाखो मानो दाबो लाबोदिया सा खापसेयानो दाबो जाया बिनिखायनोथ' आङो सासे लाबोबावनो नागिरदोंमोनलै बे गेन्द्रियानो बिहारिजों रायजो जानो हाया आङो होननानै लाबोनो होआसै दा साखिनिखौनो थाबखौनो होफैनो हायाखै आंनो बियो है बाराबा बे गय दखानिखौनो लायफिनगारसिगोनलां दाबो फैनो ओंखारखादोंमोन मालाय सिबाय सिगाङावनो मालाय एसे आराम खारसन फैनो ओंखारलायबायमोन बे गेन्द्रिखौ लाबोना लानानै जेबो जायासै हिनजावला सानै लानानै रोहो रोहो संसार जानो सानबाय जेबो जायासै दैयावसो थांगारबाय र' नै आमखाया सासे लाबबावनो हायो ना हाया नाय नों गेन्द्रि ओइबाराव मा दावराव जाबाय थादोहाय हारसिंनो बाबा आंनो बाइक नांसिगौ गाबोननो मालाय आंना लोगोफ्रा बाइक लाजोब्बाय आंनाल'सो गैया बाइकखौ गाबोननो मोनाबा हाखौ फानना बायगोन आं बाइक ए गथ' बाइकखौ बिबानो बिदि मोन' बोरमा दे बाइकखौ बायना होबायानो आं नोंनो बाइकआ माजों खारगोन दैजों खारगोन जाम्बा आरो सोर खोन्थानाय नोंनो हा फानना बाइक बायनाय नोंनो खोन्थादो आंनो हा आं माला खोन्थाखो नोंनो हा फानना बाइक बायनाय नों दिस' गोदो सेंग्रायै बाइक बोरायखौ हा फानना बायदोंमोननोलै आबौआनो खोन्थादो आंनो बोरै बोरै खोनाखोलै बेलाय जाम्बा बेलाय गोदोसोमोन दा बायदियाव हा फानना बाइक बायाना ना गोदोनि दिनावल' हा फानना बाइक बायोमोन नामा होमबा नै जाम्बा नोंमानाव बिजि थां नोंमाया दाख्लैसो अमा आरो बोरमा खासि फानदोंमोन नोंमानाव दं दे थां आंखौ इमान जाम्बा साननाङा दै बाबा आइखौ खाथायफ्लानाङा नोङो नांखागौ आंनो बाइक दिनै आरो गाबोननि गेजेरावनो दे जाम्बालाय बायना होगोन दे थांग्रोल' नोङो खर' जासिगोनलै बे गथ'आ आंनिखौ दा बोबाव फैसा मोनना बाइक बायब्रबनांगौ जाखो आंलाय बोरै मिथिखो आं गोदो हा फाननानै बाइक बायनायखौबा आफायाबो माखौ खोन्थायोलै है बाद दोन मा जालायखो आइ नोंहालाय मा फैनानै दिंदु द' नायफैबाय थालायखो मा नांगौ नोंनोलाय आंनो फैसा नांगौ बाबा कलेजाव फर्म फिलाप जादों हा बेसांथो नांगौ आइ कलेजाव फर्म फिलाप खालामनो 5 रोजा नांगौ 5 रोजाल'सो नोम्फा थानायाव सिन्था खालामनाङा आइ गाबोन हरगोन आं नोम्फानाव फैसानि दंफाङानो दंखायो नोंनाव फैसा दंबा बाबा आंनो स्कुटिबो गंसे नांगौ दे मा स्कुटि है आइ स्कुटिखौ लाथ'नांलालै देनां साखा खब्रैखौनो बायना होगोन ना आं नोंनो नैबे नोम्फा थानायाव सिन्था खालामनाङा आइ साखा खब्रैखौ नाङा आंनो बाबा स्कुटिखौसो नांगौ दे जागोन दे आइ बायना होगोन आं स्कुटिखौनो नोमाखौ खोन्थाहैनाय साहा फुदुंनो होदोंमोन आं मानो इसेबां गोबाव जाखो जेनथेन सानो बुरखायग'नो हालायबाय आरो साथाम दंबावोसो बे सासेनिखौथ' कलेजनि फिसखौ होनो हागोन र' बे स्कुटि आरो बाइकखौसो बोरै होलायखो बोरै जाबावगोनलै जोगो खांनानै लानानै मा खालामबावगोनलै बिमा सासेनो बाइक नांगौनो सासेनो स्कुटि नांगौनो आरो साथाम दंबावोसो बे साथामाबा मा बिलायो मानो 7 गाहाम जोनोम होनाय नोंलाय दाना आंखौ बुंदों नोङो गोदो सानै खांनायनि उनावनो खांला होनदोंमोन माथो आंलाय आंखौ खांनो हाला होननायखाय सासे लाबावनो ओंखारनाया सोरमोन दाना नांगौखौ होनो हाया मोननायखाय दायखौ आंनिखि हरदों हा मालाथो 7 गाहाम खांनो होनना बुंनाय आंलाय आंथ' 3ल'सो खांगौमोन ना नोंसो 7 खांदों दासो नों बिदि बुंबा जागोन बे हराव बुरखाय बुंग्राया सोरमोन आं खांला होननायखौ बुरखाय नोंनोथ' खांहोदोंमोन ना है बेफोर बाथ्राखौबो रायखाङो नालै बिमा दा बेखौसो साननांसिगौ बिसोरखौ बोरै बुरखायना दोनबावो आंनो मबाइलाव रिसार्ज सोनो फैसा नांगौ आंनावलाय मालानि फैसा थानोसै नोंथानाव दं खोमा नोंथानाव बे आं मिथिया आंनो जायखिजाया 300 रां नांगौ नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा सासेबाबो हरखानांगोन ओइ नोंसोरलाय दिनै मा जादोंलै मा सोरनोबा बाइक सोरनोबा स्कुटि सोरनोबा फैसा बिमा बिफानाव फैसानि दंफां थानाय बायदिसो मोनखो ना माखो नोंसोरलाय जांख्रिबानो मोननाय बिबानो मोननाय आंथ' 300 रांल'सो बिदोना आंथ' बाइक बियाखैना 300 गाहाम राङानोल' जाबाय आं मिथिया आंनो हरखानांगोन थां बै आंनि साइकेल बोरायखौ फाङासिङानो फानहरनानै सोना लायो थां मानो फैसा थानानैबो हरनो बायो साइकेल बोरायखौसो फाननो खोन्थाबावलायो नै जाम्बालाय नोंनो 300ल'सो नांगौ साइकेल बोरायखौ फानबा 500 रां मोनगोन ना नोङो
आइ नोंनो हरदों आंनो 300 रांल'सो नांगौ आंनो 500 रां नाङा दे दे थां दा हरगोन दे आं र' सा लोंग्रोनि दे माबा लों आं दानो नांगौ बाबा आंनो बरफ जानो फैसा नांगौ हा बरफ बेपारि फैदो बरफ जानो फैसा हर गगा मोनोलै आइ सना बरफ जाबा आं दाहाय सकआव थांबा मेथाइ लाबोना होफैगोन दे आइ सना दे नाङा मिथाइजों आं बरफसो जागोन मा बरफ हाय बरफ जाबा उदैयाव गानलेट जायो मिथिया नामा बे गगा मोनबा गन्थंजों फिस्ला फिस्ला गबोनाय मा उदैयाव गानलेट जानायखायसो गबोयो बियो गानलेटआ उदैखौ अरफ्लंबा थैगोन दै गथ' बरफ जानाङा दे आइ सना दे आं मिथिया आंनो फैसा हर आं बरफ जाखागोन ओइ बिमा आं मिथिला दै आं हाला बिसोरखौ नों मा खालामो खालामदो आंबो मिथिया आंनाव फैसा गैया थां बायना जाहाय थां अबेजों बायना जाहायो फैसा हर आं मिथिला बिमा आं हाला बिसोरजों आं बेलेग गोजान जायगायाव स्रि खारना थाहैनोसै बेनो हिनजाव सानै लानो ओंखारग्राया दालाय मानोथो हायाखैहाय थांखांनाय बाथ्राखौ मानो रायखांबाय थायोब्रा नोंलाय ना थांखांनायखौनो जाफिनजानो लुगैयो नोंलाय बुंनायखौ दाना लाजि मोनदां ना दाबो सासे लाबावनो गोसो नोंलाय लाजि गैयि है मानो बिदि बुङोब्रा नोंलाय बिमा दे होनदो आंनो माबार फैसा हरदो बरफ जानो बाबा आंनो फैसा नांगौ दख'ना बायनो दख'नायानो गांसेबो मोजां गैला आंना बोराय जाजोब्बाय दख'नाफोरानो आं मिथिया नोंसोर मा खालामदो आं थाला खारनोसै आं सोरांबानो नंगौनि नङानि फैसा थाखानि दावराव नोंसोरो थाला आङो खारनोसै जादो नोंसोरो बिमा फिसा गासिबो फानथै इबो थांनो दरखाना आखिया